खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअआव आरो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 16 आघन 1433 मायथाइ एबा 2 डिसेम्बर 2024 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे गलाय-गुथाय सान जानो थांगासिनो दं। नोंथांनि गोबाव समनिफ्राय थाबथानानै थानाय जायखिजाया खामानिया आबुं जागोन। नोंथाङा नोंथांनि बसजों नांज्लायनो हागौ। बेनिखायनो खामानिनि जायगायाव थानाय सुबुंफोरजों खामानि मावबाय था। नोंथाङा नोंथांनि बिफाजों नखरनि जेंनाफोरनि सोमोन्दै रायज्लायगोन। नोंथांनि आजै-आजौनि जायखिजाया सम्पथिखौ बोखावनायनि जाहोनाव नोंथांनि सम्पथियाबो बांगोन। हाबा जायै सुबुंफोरनि थाखाय मोनसे साबसिन सोमोन्दो फैनो हागौ। वृषभ राशि। सावस्रिनि नोजोरजों दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे लोरबां सान जानो थांगासिनो दं। नोंथांनि माखासे गोजाम बेरामफोरा नुजानो हागौ। मोजां मोनलायनाय जिउ खुंग्रा सुबुंफोरा गावनि जिउ लोगोरिजों गोलाव ड्राइभ खालामनो सानथांखि बानायगोन। जुदि नोंथाङा नखरनि सासे सोद्रोमानिफ्राय माबाफोर बिबान मोनो अब्ला बेखौ समाव फोजोबनो नाजा। नोंथाङा नाङै खरसाफोरनि बादै एसे दुखु मोनगोन, जायखौ नोंथाङा लाखिनायनि बाथ्रा साननांगोन। मिथुन राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे गोदान फालांगि जागायजेननायनि सान जागोन। नोंथाङा नोंथांनि जायखिजाया गोजाम गोरोन्थिफोरनिफ्राय सोलोंनांगोन। नोंथांनि माखासे गोदान बेरेखा जानो हागौ। नोंथाङा नोंथांनि खामानिजों रंजानायनि मुडआव थागोन। बेंकिं सेक्टराव खामानि मावग्रा सुबुंफोरा मोनसे मोजां बिथांखियाव रां थिसननो हायो। जुदि नोंथाङा सम्पथि बायनो सानगासिनो दंमोन अब्ला बेयो नोंथांनि थाखायबो मोजां जागोन। नोंथाङा नोंथांनि बेसेन गोसा बेसादफोरखौ रैखा खालामनायखौ थि खालाम। कर्क राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय दावगानायनि सान जागोन। नोंथाङा नोंथांनि खामानिखौ गाबोनसिम दोनथ'नायनिफ्राय गोजानाव थानांगोन। नोंथांनि सावस्रियाव जौगानाय आरो गाहायाव फैगोन, जायनि जाहोनाव नोंथांनि खामानियाव माखासे हेंथा फैगोन। बे आयदायाव नोंथाङा जायखिजाया फरायसाबृत्तिजों सोमोन्दो गोनां आनजाद होनो हायो। नों गावनि सावस्रिनि बागै एसे सांग्रां जानांगोन। जुदि नोंथांनि खाथि-खालानि जायगायाव दान्थे-बिदान्थे दं अब्ला नोंथाङा बेयाव सिरि थानांगौ, नङाब्ला बेयो मोनसे आयेनारि आयदाबो जानो हागौ। सिंह राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय साननानै खामानि मावनायनि सान जागोन। नोंथाङा नोंथांनि हेफाजाबगिरिफोरनो माबा मोनसे बुंनो खाबु मोनगोन। गोजाम गोरोन्थिखौ दाफिन। जुदि नखरनि सोद्रोमाफोरनि गेजेराव गोरोबलायै दं अब्ला सावरायनायनि गेजेरजों बेखौ बारग'नो नाजा। नोंथांनि सम्पथिजों सोमोन्दो थानाय जायखिजाया बाथ्राया नोंथांखौ दुखु होगोन। जुदि नोंथाङा सोरखौबा दाहार बायदि लानो थिनदोंमोन अब्ला नोंथाङा बेखौबो मोन्नो हागोन। कन्या राशि। रांखान्थियारि नोजोरजों दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे मोजां सान जानो थांगासिनो दं। नोंथांनि धोन बांनायनि जाहोनाव नोंनि खुसिनि जेबो सिमा थानाय नङा। नोंथाङा फालांगियाव दोबैनाय रांखौबो मोन्नो हागोन। नोंथाङा माखासे गोदान खामानिनि जागायजेन्नायनि थाखायबो सानथांखि बानायनो हायो। साख्रियाव खामानि मावग्रा सुबुंफोरा प्रम'शन मोनगोन। नोंथाङा गेदेरफोरनि बाथ्रायाव गोसो होनांगोन, मानोना बिसोरो नोंथांखौ माखासे मोजां खामानिनि थाखायल' बोसोन होगोन। जुदि नखरनि सोरबा सोद्रोमाया न'निफ्राय गोजानाव दं अब्ला बियो नोंथांखौ लोगो हमनो फैनो हागोन। तुला राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे गलाय-गथाय सान जानो थांगासिनो दं। नोंथाङा नोंथांनि गोसारलानाय फालांगिखौ सामलायनो नाजानायाव नांथाबगोन। नोंथांनि सासे लोगोआ गोबाव समनि उनाव नोंथांखौ लोगो हमनो फैगोन, जेराव नोंथाङा जेबो गोजाम गोदोनाखौ फोजोबस्राङा। नोंथाङा नोंथांनि खुदियाखौ थाबायनो लांनो हायो। नोंथाङा बिसोरनि खावलायनायाव न'आव गंसे गोदान गारिबो लाबोनो हागोन। जुदि नोंथांनि जायखिजाया गोजाम ट्रेन्जेकसनफोरा नोंथांखौ जेंनायाव खोख्लैगासिनो दंमोन अब्ला नोंथाङाबो बेनिफ्राय उदां जागोन।
वृश्चिक राशि दिनैनि साना स्कर्पिय'नि थागिबिफोरनि थाखाय मोजां फिथाइ लाबोगोन। नोंथाङा नोंथांनि खामानिनि बिथांखि लानांगोन। जुदि बिसि फिसायजों माबा मोनसे बाथ्राखौ लानानै नांज्लायनाय जादोंमोन अब्ला बेबो जोबलांगोन। नोंथांनि गोसोआ धोरोमारि हाबाफोराव जोबोद नांथाबगोन आरो नोंथाङा नोंथांनि रांनि माखासे बाहागोखौ निखावरिफोरनि सिबिनायाव बाहायगोन। साख्रियाव खामानि मावग्रा सुबुंफोरा माबा मोनसे खामानियाव सांग्रां जानो हागौ, जायनि जाहोनाव बिसोर गावसोरनि बसजों रायजानांगोन। धनु राशि दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे गोनांथार सान जानो थांगासिनो दं। नोंथाङा मोनसे स्पेशेल प्रजेक्ट जागायनो हागोन। स्टक हाथाइजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा एसे साननानै रां थिसननांगौ। जुदि नोंथाङा सोरखौबा मेगन खाना फोथायो, अब्ला बियो नोंथांनि फोथायनायखौ सिफायनो हागौ। दावगानायनि लामायाव फैनाय हेंथाफोरखौ बोखारनाय जागोन। नोंथाङा नोंथांनि बिफानि सोमोन्दै माबा मोनसे बाथ्राखौ गाज्रि मोनगोन। नोंथांनि माखासे गोदान बेरेखा जानो हागौ। गथ'फोरनि दावगानायनि लामायाव फैनाय हेंथाफोरखौ बोखारनाय जागोन। दावबायनाय समाव नोंथाङा माखासे गोनांथार खौरां मोनगोन। मकर राशि दिनैनि साना मोजां मोनलायनाय जिउ खुंग्रा सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां सान जानो थांगासिनो दं। बिसोरो गावनि जिउ लोगोरिनिफ्राय माबा मोनसे मोजां खौरां खोनानो मोनगोन आरो नोंथाङा बबेहायबा थांनोबो सानथांखि लानो हागोन। बाहागोदारियाव मोनसे गोरोबथाखौ थि खालामनायनि सिगां नोंथाङा बेयाव लिरनाय लिरनायखौ फरायनांगोन। नङाब्ला नोंथाङा उनाव थगायजानो हागौ। जायखिजाया आजै-आजौनि सम्पथिनि बाथ्रायाव नोंथाङा एसे दुखु मोनगोन। जेबो गोनां फोरमायथिखौ रावजोंबो रानलायनाङा। जयै जिराय आरो नखरनि जेंनाफोरनि बादै रायज्लाय। कुम्भ राशि दिनैनि साना कुम्भ राशिनि सुबुंफोरनि थाखाय रंजानायजों बुंफबनाय सान जानो थांगासिनो दं। जुदि नखराव माबा मोनसे धोरोमारि हाबाफारि खुंनाय जायो, अब्ला नखरा थांबाय थागोन। नोंथाङा गोनांथि गैयै जायखिजाया बाथ्रायाव रागा जोंनायनिफ्राय गोजानाव थानांगोन आरो नोंथाङा नोंथांनि बिबुंथि आरो आखुखौ सामलायनांगौ। नङाब्ला सुबुंफोरा नोंथांनि बागै गाज्रि मोननो हागौ। राजखान्थियाव खामानि मावग्रा सुबुंफोरा मोनसे गिदिर मासि मोननानै फुदुंनाय नङा आरो नोंथाङा फालांगियाव मोनसे गिदिर सोलायनाय लाबोनो हागोन, जाय नोंथांनि थाखाय मोजां जागोन। मीन राशि दिनैनि साना नोंथांनि थाखाय आरामनि सायाव आबुं गोसो होनायनि सान जागोन। मानोना नोंथांनि आयनि फुंखाया बांगोन, जाय नोंथांखौ खुसि खालामगोन। नोंथाङा मोनसे गोबाव समनिफ्राय सोलिबाय थानाय आयेनारि आयदाखौबो सुस्रांनो हायो, जाय नोंथांखौ खुसि खालामगोन। नोंथांनि आखुयारि आखुनि थाखाय नोंथाङा खामानि मावथायाव माखासे गोरोन्थि खालामनो हागौ, जाय नोंथांखौ जेंना सोमजिहोगोन। गथ'फोरा नोंथांनि मिजिं थिनायखौ जाफुंहोगोन। नोंथांनि माखासे गोदान बेरेखा सोमजिगोन। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।